ना गुदों नोङो सना फैदो आंनि बिखायाव आमोर जानाव एम्फौ फैदों एम्फौ बोखाफै एम्फौखौ Hi guys welcome to my YT channel नै जों दिनै मोनसे आयु खानाया बोरैबा सयथा जाला जोबदों आंनाबो थेरेना मोनसे जाबाय बाला नाबा जों शुटिंआव थांनो ओंखारदों शुटिंआनो जाहैबाय टिकटक लाइक इभेन्ट जाबाय होननाय ओमफ्राय ओरै दङ हाजिम खब्ला दं मानब बैतालि Thank you so much ओरै देबारु गेन्द्रि ओरै रतन रातलि दं आयु नोंथांमोना मा नायलांबाय था आंनि शुटिंनि ब्लगखौ अ माय गड आंहा ससमा मोनदों नै सोरनिबा गलांनाय बिराद साइसखा ससमाया जों दिनै बे आइलेण्डआवहाय शुटिं लानो फैदों नै जोंना आइलेण्डआ बेसे मोजां नै बिथांमोना आइलेण्डआव दं मानबा फोरोंबाय दं आइलेण्डआव दं मारै सानस्रिनांगौ मारै सानस्रिनाङा एक्ट्रेसखौ जों सानस्रिसिगोन बेवहाय हाजो सेरावहाय मासि मोजां आं माखासे मानसिफोरखौ देखायनो नाजानाय नोंथांमोननो नायबाय था ससमा गोदानसो आंना ससमाया बरिया साइजखा फारसेजों नायबा मोना फारसेजों नायबा सानखा सोर मामाया भारजिनखौ सोर ब्रेक खालामा जानानै होद फाग्ला बे हारसिं ब्रेक जानाय साइकेल सालायनाया अब्लं मोनलाबायनाय आसोला रिजार्भआव आइलेण्डआवसो मोनफैदों ओरैनोबा पानि जा बाल बड़ा हरामी हो बेटा मासि बार खोलो खोलो अ माय गड आं गोसो जाबाय बाराव बिरफालांनो अख्रां साया अ माय गड आंखौ लांफा बार आंखौ लांफा नोंजों लोगोसे बिरे बिरे आं गफुराव बाग्लायहैनो लुबैदों अ माय गड आंखौ लांफा मासि मोजां नोंनि बे समायना रमायना बिरग्लांना बिरग्लांनि बारलांनायाव सोरनिबा सोरनिबा दख'ना रोबिया बिरफालांदों बेखौ देब'जित नुनानै केमेराखौ खेबनो रोङाखै औ नै जोंना मारमेदा दा बिथाङा दैनिफ्राय गोजौ गाखोदों मारमेद बियो बिथाङा दा दसेनाव दैयाव थांगोन बे जाहाजसोथ' जाहाज गाखोयो नामा समझ रहे हो गाखोनांगोन बाथ' जाहाजाव नै सासे मारमेद दंबावो अ माय गड मासि मोजां बार दै सिदों ना हासुदों नोंलाय अ माय गड सान्दुं दुंबाय गोरानाव सोर थागोन आहा गिसिसो आयु हासुना लानानै बाला गिसिनो बे सान्दुङा नोंथांमोना मानो शुटिं लादों बेमार जायोनो आमाय मोनोनो अखा हानानै जोंना जोदोबजोब्बाय मान गासिबो देहायानो ओंखायनो आमाय गैया नामा नोंसिना आमाय मोननो लुबैदों नामा नोंसोर नोंथ' नों आमाय मोननानै आनैबो मोनबावबायसो मानो बिदिनो र' आं फोरोंनो फोरों मोजां फोरों औ हिट बेफोरसो जिंगलाला हो का होआगोन आं फालतु नङा सिखाव साइज बोरैबा नेमखि गुन्दा नुखायो मानसिखौ ओमफ्राय आरो नों भिडिअ खालामदेरबावनोसै होमबा डाबल भिडिअ जासिगोन बैथालिया नोंसो हनै एक्ट्रेसआ लेंहरदों अ एब्रि खालाम औ खुरिब मास्टार स्टुडेन्ट नालाय बोरैथ' स्टुडेन्ट गैया मास्टार लानानै स्टुडेन्टबो नांगोन ना जुलाइ जाबाय सामार भेकेसन फेक एन्ड सन नोम्फा फेक एन्ड सन PAKE नोम्फा एन्ड सन CON कौन है अ आं देखायनो दे रल दे मास्टार अला मास्टार मारै फैनांगौ ओरै द्र होनानै ओरै बेल थायनांगौ थाजिमा बेल थायगोन ओमफ्राय बे बिनि सायाव गोलैगोन हो गोग्लैया ए आंलाय गोग्लैनाय होआ जों बेबायदि फागा गाज्रि फ्लप जायो बड' सिनेमा नङाबा मा जायो होनदों
flop problema CLOP หนึ่งพ่อ CLOP flopbo deh oंखायनो मोजाङै खालामनांगौ मालायफोर खिथानायखौ मोजां खोनासंखानांगौ ओंखायनो औ मोजाङै खालामनानै गावनि गोसो बायदिबाथाय जाखाया मालाबाबो एसेबाबो फोरोंगिरिनि मान सनमान लाखिनांगौ मान सनमाना सोरमोनलाय अबेनिमोनलाय नङाबा खांख्राइ गुदुङाव नास्राय मोनो কি ক্যামেরাম্যান বাল খেলা খেলা কই কিনি খেলাই হয়ে যায় नोंना मा होनो ना माना सोरना नोंना मा होनो ना माना बिदि गोलैबा मानो हाग्राबारियाव मा होनो मानो जोयोना बेयो औ जोग्रा बुस्थु ना केमेरा ना साबि बुलिखौसो गाहायनिफ्राय मानखोजोब्बाय गोजौसिम गोजौसिम मानजोब्बाय जिबौसो नामा मानखोलायनो जिबौसो नामा दे मानजोब्बाय रेडि रल बुचो मा होनदों बे मा 어떡 사발라 또 액토리나 할 바. 카메라로 오래전 장만사네. 가자심라. 못 마간데 서님 스파데. 그이라 하이 가본 층데. 못 마간 지군네อะไร 인드라 간지 립스파. 서 못 마간지야. 눈포. 엄마트 소니아 간지. 니 후로래 니 후로. 리지. 솔라니 후루아 마바스. 산타바이니 입사이. 산타바이. 예 होमबा 인디아야 फिसाला 에제 목. नङा इन्डियाया सोरनि फिफा ओमफ्राय इन्डियानि फिसालाया सोर ओमफ्राय इन्डियानि फिसालाखौ सोर हाबा लाया ओमफ्राय बिनि फिसौआ मा जाखो अबाय दं ओमफ्राय बिनि इन्डियायाव फैनानै ओमफ्राय इन्डियाखौनो मा खालामदों अक्ष कुमारालाय दे फरिसे मय ओया दे लो भालके खुलिबा दिले होल हे रहा नहीं जाता तड़प ही ऐसी है ना नहीं सोके balse manu pas malah pal kuring apa lebih konta uri kansi ne beda usah mukribaw nang mana mukribla bayi bi mici gunung uri ke bade oh mikrib sebai ओइ साथामोन ओरै rugi hai mo ruwa senip sala mici ko debaru nip sala somai na debaru jun thongno gonai deruwa gimbal sih nangan denang salah namku मा होनदों gimbal debaru nip sala nanggo salah namku gimbal gimbal आर फिसाजो जाबाथाय lens जाबाथाय lens lensi आर फिसाला जाबावबाथाय S3 drone S3 ओमफ्राय drone बेनिफ्राय लास्टनिया बेस प्लेट समायनाखौबा समायना अलहन दालामलावा माबालि मबाइल मालायनि मबाइलखौ दानो नालाय मा लाइसेन्स दं नोंनाव मा लाइसेन्स दं मालायनि मबाइलखौ दानो केमेरानि लाइसेन्स दं नोंनाव मबाइलनि लाइसेन्स गैया नोंनाव मिथिबाय दालामला नङा दै आंनि मबाइलखौ दाना बे खिथु सुना आखाइजों मानो दांदों नोंहा बायहोजोब्बाय आंनि गिम्बलखौ सालासिखौरा गिम्बलखौ बायना original gimbal ko sendang दै ओरै सिखेबा नोंखौ मास दिनै खोलो बारदों रायजोफोर बेलासि समनि सानजारां सानाव बेसे मोजां बारदों दिनै खोलो खोलो नायहरदो सिखिरि नुदोंना बिबाराव बारदों सिखिरि बेलासि समनि समायना देबारु आयु मासि मोजां गान खनगोन बार खोलो खोलो बारनायाव आंनि खानाया बिरदों नाथाय मानो बिरदों महात्मा गान्धी बायदि लान्था जालांजोबगोन नामा आंलाय आया बावदों सरि oh my god ide bro neng mana bidi oh morujo nei bedeयाव ha मा जादों नों nei bedeयाव गोसा yang बारजुमनो बायदि बार खोलो खोलो बारबाथाय गोसानो बेबायदि लासि नाङा बेयो बोथोरनिसो गेलेनाय बोथोरनि गेलेनायासो गोजा जायो बोथोरनि गेलेनाया गोजा जानांगौ आया माने अखायानो गोजा हादों ओंखायनो गोजा जादों लाजिनानै मुलाम्फा मोना फैसाबो मोना जाखायो बेलाय बयनावबो I do the pie नं फया बोला थालिर थाइसे हर थालिर थाइसे गया बोला थालिर थाइनै हर थालिर थाइनैखौ हराबा थालिर थाइनैखौ हराब्ला आपेल थाइनै हर आपेलखौनो जागोन आइ उसकुचा
스쿠치 갈랑더 치든가 박도등아 Jalan menang. 아니 버터라 비등할래 아유 버터라 Sampai ni song lah mencet. Mencet lah buat. 그 대본 도자 이니 Mana tu Sam? Deh, thang doh. Close line Sam. 그 탕자베네 비디 그 대요 그 됐어 Balik sibuk ke thang go to gerlin sa beda belai. 고토 걸리냐 마 고토 걸라 그린 컬러 자이야 마 Kira green saya. 까이키라 Deh, roll. Ah, kamera ye nata ke. 모이 코림 톡 비디오 코림 비디오 코림 Ready roll. And action. ang mana gila ba ini sarung ka 3, 2, 1 action. deh begini deh ini kan ahoy deh ini ka kor Ini tu perut eh. ini ka boy Deh. bal si Oh. apa zain fu ka kena mani mu mau bro neng mana kapten neng समायनायखौ गोसोखांदों नामा नों माने बिदि गाबलाबायो नों हामा Mana hu di kulai lam. हामा दे बारु गाबनो हामा महाराजाया दुखु मोनगोन महाराजाया दुखु मोनबा संसारानो गाबनांगोन Jalan apa di? अब्बा माहालारि सार अजोना दाइन थप्लारि गिटारा जनानै दा अबेसो थाखायनो गर्दा सोबारगोन खोबाना फैनायलाय नोंथांनिसिम अब्बा माहालारि सार महाराजा आंखौ गाज्रि दामोनसै महाराजा आं थांनो हालिया आं बे हाब्रुआव थांनो हालिया महाराजा नोंथाङा एसे सिखौ बोखारना होबा गाहाम जागौमोन गोसोम बोलाबा गोजा Stop. Ai, olha pai, bơi tè lên là. Anh ra là lấy gì đấy. Anh đừng có chỉ cơ đây cái đi. Chụp đi nhau nè, có đừng nè số nè, phải để ăn đi bị khơi à. Mà hồi giờ đâu em phụ phi đừng em phụ, bữa cà phê em phụ cô. Masaku. Ayo. Ma, bilau. Siapa sih? Aidey. Bilau ah. What a sexy I am looking. Yo, honey buddy singer. बे बोथोराव दुब्लि बारियाव साथा लानानै बार खोले-खोलाव बेरायनायनि मजायानो बेलेग नङा होमबा रायजोफोर जेरखम नैबे आंनि ससमा साथा आयौनालाय दा मालाय जायगायाव लांबाय बिदिला थावानो मिथिबाय Paglah bro, kau mandi. जाया मैयाबो थावनायखौ जायाखै जों दिनै सनायाव जागोन सनाबादि मोनजायो सनायाव सना जाहैगोन गासिखौबो जागोन गासिबो सनानि जाजोबो बेवहाय गाहायनिफ्राय लानानै गोजौसिम सना मोनजाजोबगोन नङा बेहाय महाराजानोसो रिपर्ट होनांगोन महाराजा लैयावहाय मोनजालानो गोथाव महाराजा अब्बा हिलारि सानावबो थिलि जानो गोथाव नंला महाराजा ओंखायनो एसे एनै मोनगोन खोमा साननानै एथाम एब्रै खालामदोंमोन महाराजा जोंना शुटिंआ दुब्लिबारियाव जोब्बा जों दा ओंखाम गरनैसो मोनगोन खोमा सानदों मोनजागोन ना महाराजा नै महाराजा नोंनि महारानिया सोरबा सुथुरजों खारलांदों बेखौनो आंनि मेगन थाइनाया नुदों महाराजा नोंथांनो खोन्थाफैनायालाय आंखौ लामायाव सोरबा सासे सुथाङा लाखिनानै आंखौ बुथारनो सानदोंमोन नाथाय महाराजा नोंनि मुंखौ खोन्थानाय लोगो बे फैनानै खारनायसै हां थिफुं जाबाय नै महाराजा आंखौ रैखा खालाम महाराजा आंनावबो लुबैनाय दं गांनाय दं नोंहाल' राजबन्दराव थानानै मानो गोथाव जाबाय थायो महाराजा आंबो गोथाव जानो लुबैयो आंखौ महाराजा आंखौ रानिया सानसेखालि बुंलांदोंमोन महाराजा महारानियाबो आंखौ गोसोथोयोमोन महाराजा
नाथाय नोंहासो खावब'मोन जाहैबाय बे हरस माने सौखि गाब महाराजा सौखिया मानो गाबो महाराजा नोंनि सौखि गाब Oh my god sorry guys आं दिनै महाराजा जादोंमोन महाराजाना सान्थ्रि गाहाय जादोंमोन सान्थ्रि गाहायाबो लुबैनो हायो ना Oh my god लाफाया बेगर देबारु राजानोसो खोन्थानांगोन बेखौ महाराजा जोंनि केमेरा खेबग्रा देबारुनि खुगाया गाज्रि जालांबाय महाराजा बिनि खुगाखौ लागाम होनांसिगोन गन्थङाव नाथार गानहोनांसिगोन महाराजा नङाबा जानाय नंला महाराजा खोनानो मोननाय बादिया बिथाङा समायनाखौबो बेल गानहोनानैसो माबायो आखाइ आथिं खाख्रबनानै बे जानो हाया महाराजा अबाव नुदों महाराजा अबाव नुदों गावनि गार्लफ्रेन्डखौ आखायाव खानानै बिदि खालामनाया अयनाय महाराजा आं बिदिखौ लुबैया महाराजा नैबे नै आखाइ खानानै